दिनै फैयै फैयै 2 एप्रिल सफैबाय। बिसायख'थिया जानो गोनाङा 9 एप्रिलाव हिसाबै जोबनायनि लामायाव 7 एप्रिलनि गेजेरावनो माने फोसावनाय जिथु हाबाफारि बिसायख'थिनि बे जोबहैगोन। दा दिनैनि तारिखसिम आङो जिखिनि गामि सुबा, जातिय संगठनफोर, जिखुनु अनुस्थान प्रतिस्थान, गासै माहारिफ्रा जेरैबायदि लैहोर लैहोर आंखौ मदद आरो हेफाजाब होफैदों, बेखौ नायोबा आङो दिनैनि तारिखआव देरहानायनि लामायाव दं। दा आं बेखौनो बुंनो नागिरदों, बिजेपि दोलोआ मैया माने सुक्लायाव आसामनि बारग' सिएम, चिफ मिनिस्टार, मानगोनां डक्टर हेमन्त बिश्व शर्मा बिथाङा फैदोंमोन आरो गोबां रोखोमनि आसनिफोर घसना खालामदों। बेजों जेबो सोमोन्दो गैया। बिथाङाथ' जेराव मिथिङाव फैयो बेयावनो घसना खालामो, नङा होमबा? दिनै माने जोंनि गरेस्वर परिषदनि सिङाव थानाय रेल साइथिंनि सायाव फ्लाइअभार बानायनायनि बाथ्राया गोबांबार घखना जालांबाय आरो दाख्लैबाव ओरैनो पदर्खनि भाबै खुनु अफिसियेल प्रसेसानो जायाखै, बेखौ आधा किला स्थापन खालामदों। बेथ' दिनै सरकारानो बायबाय, दासिमबो माने जागायनाय लामायावनो गैया। आधा किलाखौ खालामदों, खिन्थु अफिसियेलि खुनु थिकादारा इयाव टेन्डारबो बुआखै। जास्ट ओरैनो माने इलेक्सननि मोनसे पदर्खनि बादियै उद्बोधन खालामदों। आरो बिथाङा थांनाय खेबनि एमसिएलएनि दिनावनो जोंनि गरेस्वराव मेडिकेल बानायना होनायनि बाथ्रा बुंदोंमोन, खिन्थु दिनैसिमथ' जायाखै। दा बेनिखायनो बिथाङा जिखिनिखौनो बुङा मानो, बुंनाया गासैबो जे जाजोबदों बेबो नङा। दिनैसिम जिमानखिनि बेयाव सुक्लाय सेरफाङावबो सासे इएम दोङोमोन आरो नाग्रिजुलि परिषदीय समस्थियाव इएम दोङोमोन, खिन्थु स्टेट फान्डनिफ्राय जेबो फान्ड लाबोनानै होफैनानै लामा दलं बानायनो हायाखै। आरो जिहेतु बिटिआर लेभेलनि, बिटिसि लेभेलनि जिखिनि फान्डफोर जिखिनिखौ मावदों, जोंनि बिटिआरनि चिफ मानगोदे प्रमद सारनि दैदेननायावसो खामानिफोरा जादों। जेरैबायदि बिथांनि नाजानायाव जोङो बाक्सा जिल्लानिफ्राय दिनै गोदानै जोङो तामुलपुर जिल्ला मोननो हादों। जेरैबायदि जोङो मोनसे मोजां मोनसे अनुस्थान, माने मेडिकेल कलेज उइथ माने केन्सार हस्पिटाल आरो लोगोसे नार्सिं कलेज, बेखौ जों कुसुबारियाव मोननो हादों, तामुलपुर बिधान सभानि सिङाव, तामुलपुर जिल्लानि सिङाव। आरोबाव मानाव गेदेर बिटिआरनि चिफनि दैदेननाय समावनो आसामनि माने बिखानि गेजेराव जों मोनसे जोंनि गरेस्वर परिषदीय आरो सुक्लाय सेरफां आरो नाग्रिजुलि बे मोनथामखौ दाजाबनानै मोनसे माने मोजां बिधान सभा समस्ति मोननो हादों। बे समस्तिनि मुङानो जाबाय माने गरेस्वर बिधान सभा समस्ति। बेवहाय माने ओरैबायदि मोनसे समस्ति दाबाय, बेनिखायनो बाख्नायदों आं मानाव गेदेर प्रमद सारखौ। बेयाव माने रावनिबो हारि राननाय बाथ्रा दोनाखै, बयनिबो थाखाय जायगा दोनदों, बयबो माहारिनि थाखाय। जिहेतु बियो एसटि रिजार्भ नङा, बेयो माने जेनेरेल सिट नङा, बेयो अपेन सिट। बयबो जाथि जनगस्थिया बेयाव बादायलायनो हायो बिजाथि महरै। दा बेनिखायनो এইबाराव नमिनेसन दाखिल खालामनायाव 14सामोन, दायो 12सा थालांबाय आरोखि। दा बे हिसाबै आङो बरायो। बेनिखायनो बयबो बे मोनथाम परिषदीय समस्थिनि रायजो राजाफ्रा जेबो बादा खालामाखै आरो बे समस्थिखौ जानायखौ। आरो गिबि खेब आङो गिबि खेब जाजेननाय बि बिधान सभायावनो बिजाथि महरै आङो इउपिपिएल निफ्राय मोननो हादों। आरो बेयाव जिहेतु बिपिएफनि माने बिजाथि गैया, कंग्रेसनि बिजाथि गैया, बिथांमोननि जिथु लुबैनाय गावबा गावनि दोलोनि सासे बिजाथि लुबैदोंमोन, बिपिएफआबो कंग्रेसआबो लुगैदोंमोन, बेनिखायनो बिथांमोननियावबो दुखु दङ। आरो जाय बिजेपिनि माने केन्डिडेटखौ होबाय, बिथाङा माने जोंनि बिधान सभानि सिङाव नङा, बिथांनि न'आ माने तामुलपुर बिधान सभा समस्थिनि पुरुना तामुलपुर होननाय जायगायावसो। दा बेनिखायनो लकेल केन्डिडेटफोर दोङोमोन, साब्रै साबासो लकेल केन्डिडेटफोरा बिजेपिनि केन्डिडेटफोरा पार्टि हिसाबै मोननो लुगैदोंमोन। आरो लकेल समस्थिनि भटारफोराबो माने गावनि समस्थिनि बिजाथिखौनो नागिरदोंमोन, बेनिखायनो खुद्रिनाय फैदों बिथांमोननि गेजेराव आरो दुखु मोननाय फोरमायदों, माने माबानिफ्राय पार्टि मोनैनिफ्राय। दा बेनिखायनो आसा खालामदों जोंनि फारसे बिथांमोना मोनसे सहारि जासिदों। बे हिसाबै आङो निस्सय এইबारनि जागायजेननाय समस्थिनि बिखा गेजेराव माने प्रतिनिधित्व खालामनो मोनगोन, बेखौ रायजोआनो फोरमायदों आरोखि। मैया जिहेथु आसामनि गिबि मन्थ्रि बिथाङाबो मोनसे बाथ्रा बुंदोंबो, पबित्र जिर' जागोन होननानै, बेनि सायाव मा बुंनो? जिर' खालामग्राफ्रा माने गावसोरसो खालामनो नागिरदों। बेखौ मानाव गेदेर जोंनि दरं उदालगुरिनि एमपि दिलिप सइकिया बिथाङा खोमोरनायनि बाथ्रा बुंदों। खोमोरग्रा माने दोलो नालाय बिथांमोना जोंनि जाजानायखौ लुगैया। दा बेनिखायनो जिरुआ सोर जानो थांदों? दिनैनि बिसायख'थियाव बिथांमोना संखिया गरिस्थ हिसाबै देरहाबासो सरकारखौ दानो हागोन, आरो सरकार दानो हायाबाथ' बिसोरो गावसोरसो जिरुआव फैगोन। आसामखौ गावसोर सालायदोंमोन, दिनैनि तारिखआव बिथांमोननि अबस्थाया मोजां नङा। जोंनि इउपिपिएल दोलोआ जों रावजोंबो एलायन्स खालामाखै। प्रमद बर' दैदेननाय जिथु इउपिपिएल दोलो, खमैबो जोङो 10 जना देरहानाया खाथां जानानै फैबाय, आरो गरेस्वराव आंबो देरहानाया खाथां होननानै बुंनो हायो। रायजोफोरनि जिथु दोलो दलै नोगोरै जिथु सापर्ट खालामदों, आं बेखिनिखौनो बुंबाय। ट्रिपल इन्जिननि बाथ्रा बुंदों बिथाङा, जिहेथु सेन्ट्रेलावबो बिजेपि सरकार, स्टेटआवबो बिजेपि सरकार आरो बिटिसिआव बिपिएफ सरकार, बेखौ लानानै बिथाङा माखासे बाथ्रा बुंबाय जौगाथायनि, बेनि सायाव मा बुङो? बिदिब्लाथ' अनेक जाबावनांगौमोन। आं दानिनो बुंबाय, फ्लाइअभारा दिनैसिम जागायाखै, बेयो इसुआवनो दंमोन, बिटिआरनि जिथु सुक्तिनि गेजेरावनो दंमोन, बिथांमोना मानो खालामना होनो हायाखै? जे माने जिहेतु दिल्लीयावबो सेन्ट्रेल गभर्नमेन्ट दङ, जेराव स्टेटआवबो दङ, होमब्लाथ' बिथांमोना बे हाबाफारिफोरखौ जाफुंहोनांगौमोन। जिखिनि बिथांमोना खोमोरनानै दोननो नागिरदों, गादबनानै दोननो नागिरदों, बेनिखायनो गोबां जाथि जनगस्थिनिफ्राय खुद्रिनाया बिजेपिनि सायाव नुजाथिदों, आरो बेनिखायनो जोङो देरहागोन। अरुणदयखौ लानानै बिथाङा माखासे बाथ्रा बुंबाय। अरुणदयनि बाथ्रायाथ' माने भुवा बाथ्रा होनना बुंनांगोन। अरुणदया मा दिनैनि तारिखआव कलमनि मोनथाया बिसोरनाव गैला। दाखालि 16 तारिखआवनो बिथांमोननि जिथु सरकारनि अधिकार, कलमनि जिथु गोहो, बेयो जोब्बाय। दा माने देरहाब्लासो अरुणदयखौ होनो हागोन। जाय देरहायो बेनो चेयारमेन जायो, अरुणदयानो जा जायखिजाया स्किमनि एमएलए सासे। आरो आं बेखिनिखौनो बुंबाय।